लोगोफोर गिबियावनो नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौ नुखाबाय जानांगौ आरो भिडिअ क्लिप्सनि गेजेरजों नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ। स' आरो बिथांनिसिम गिबियावनो आंनिफ्राय माने गोसो गोरबोजों साबायखर बावहरग्रोनाय जाबाय। स' बिथांनि बेबायदि मोसानायखौ नुनानै जोबोद मोजां नांदों आंबो। ओमफ्राय आरो बर' हारिनि सायावबो मोनसे गोग्गाथाव बिथाङा लानानै फैदों, बिथांनिसिम जोबोद गोग्गाथाव, जोबोद मोजां आरोना लोगोफोर। स' गिबियावनो आंनि बे आरके ब्लग इउटुब चेनेलाव बयखौबो बरायग्रोनाय जाबाय आरोना। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो, बिथाङा माबायदि मोजां समायना रमाय मोसायो आरोना, जोबोद मोजाङै नायदो स' लोगोफोर बिथाङा गावनि मोसानायनि गेजेरजों गावनि मुंखौ लाखिलांनो हाबाय, बा गावनि न'खरनि बिमा बिफानि मान सन्मान आरो जोंनि बर' हारिनि फारसेबो बिथाङा मोनसे डेभलप माने जौगाथिखौ दिन्थिलांनो बिथाङा दिन्थिनो हाबाय, बा बिथाङा मुंदांखा खालामनो हाबाय। स' थिग बेबायदिनो बिथांखौ नुनानै इयुन जोलैयाबो जाहाथे गुबुनाबो सोलोङो, जाहाथे बिब्दि मुंदांखा बा गावनि मुंखौ लाखिनो थाखाय बा बिमा बिफा बा हारिनि मुंखौ लाखिनो थाखाय गावखौ डेभलप खालामनो थाखाय जाहाथे नाजायो आरो गुबुनाबो बिथांमोनखौ नुनानै। स' आं बेखौनो आसा खालामो आरोना लोगोफोर। स' आरो नायबावदो मोसानायखौ माबायदि मोसायो बिथाङा। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' बिथांनि मोसानायखौ नुबाय। स' आरो बिथांनि न'खरनि फारसे माने फेमिलिनि फारसे मिन्थिनानै लादो आरोना लोगोफोर। नै देखायनोसै आङो बिथांनि फेमिलिखौ, नोंथांमोना एसे नायनानै लादो। मेरी दो फैमिली है। एक फैमिली जो मेरी बायोलॉजिकल फैमिली है, और मेरे पापा एक्स आर्मी रह चुके हैं और अभी आसाम बॉर्डर पुलिस में काम कर रहे हैं।